बेनोसै एक्सप्रेसा जेनेबा 35 बोसोर जादोंब्लाबो जेनेबा सम लानानै बे सानो मावो आरो खरस जायो बे सानो न'खरखौ खुंलांबाय थादों आरो बेनिफिट जानायाथ' जादों अब्लाबो जों मानो न'खरा जोंहा दुखिया न'खर नालाय जों मोन्दों फानदों जादों नैबासो आरो थांनाय बाराव जोंहा बेहाय 3 बिगा दंमोन 2.5 बिगासो दंमोन 2.5 बिगा दंमोनब्ला कमसे कम 1 लाखसो मानो थादों आरो मथा मथि 25-26 कुइन्टेलसो आं मानो फाननो मोनदों आरो 500 थाखाहाय सोमोन आरो जोंनि हिसाब मथे आरो साख्रि अनगायै जुदि मानसिया परिश्रम खालामोब्ला जथेस्थ' मानो बेयाव आबादनि जुगिदि मानसिया थांनाबो थानो हागोन खारन मानो होनब्ला जोंहाबो साख्रि बाख्रि गैया नाथाय जोंफ्राबोथ' गोबां न'खराव मानसि दं परियाल दंना अब्लाबो जों माने फैसा बेब'खाय खालामनानै बा खामानि मावनानैनो जोङो माने जायो आरो आबादजोंनो सोलिनो जायो आरो जों दसेबो जिरायना थाया आरो मावनायावबा दै आं बोराय बैसो जाबाय दायो अब्लाबो माने दासिम जिरायना थाया आरो मोनसे समाव गोबां मानो बे सानो ओंखारदोंमोन दायो पिस बुरैदों आरो खारन मानो होनब्ला बानलुआ सब समाव मानो मोनजोबगोन बेबो नङा थगायो गोबांखौ थगायबाय आंबो थगायजाबाय मिसाखौ मा बुंनो आजि बोसोरब्रै आगोलाव कमसे कम आंहा 80-90 हाजारसो थांदों आरो फानना मोनदां बेसेबां 35 ना 36 फानना मोनदां लानानै जों थाखा फैसा खरस खालामनानै गायो सम लानानै मानो गायनायनि बोसोर लानानै गायनायनि प्रडाक्सनखौबो जों समाव मोना जाहैयो मानो होनब्ला 50-60 हाजार बा 70-80 हाजारबो गारनो गोनां जायो थाङै बेसेबां मोनो 20-30 हाजारबो जों मोना हयथ' 8-10 हाजारबो मोननो हागौ आरो माब्लाबा समाव बेसेबां साफा मानो थैजोबदों आरो खुलुमबाय बे खेबाव उदालगुरि जिल्ला नाङै साग्लोबदों बानलु आबाद मावनायनि मोनसे दोहौ थारैनो जों बुंनांगोन जिहेतु गोबां बायदि रोखोम आबाद मावनायजों लोगोसे बे बाराव उदालगुरियाव बिगा हायाव जोंनि माखासे बर' आबादारिफोरा बानलुनि आबाद मावनानै दिनैनि सानाव गावखौ सुंथानो नाजानाय थासारि बा मोनसे आबहावा सोरजिनाय जों बेखौ बे समाव नुनो मोननाय जादों नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो मोनफ्रोमबो नुथायनि सायाव दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथाया जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे धनि बस्ति बा 1 नं आमजुलि ओनसोलनि होननानै बुंनांगोन नैबे नुथाया आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव बेयाव जोंनि बर' हारिनि गोबां जि आबादारिफोर दङ बे आबादारिफोरा दिनैनि सानाव बेयाव बिगा हायाव जिथु बानलु आबाद मावनानै दिनै गावनि न'खर सुंथानो नाजानाय मोनसे आबहावा सोरजिनाय बे थासारिखौ जोङो नुनो मोननाय जादों जों दाखालि बावैसो जितु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जराफुख्रि ओनसोलाव जि 20 बिगानिबो मोनसे बानलु आबाद मावनायनि जिथु मोनसे थासारि जों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बा जोंनि नायगिरिफोरनि सिगाङाव जों लानानै फैदोंमोन आरो दिनै फिन नै उदालगुरि जिल्लानि सिङावनो दिनै नैबे धनि बस्ति ओनसोलावबो ओरैनो गोग्लैसोना थानाय हायाव जि 20-30 बिगासो जि हा बे हायाव दिनै बानलु आबाद मावदों जोंनि माखासे बर' आबादारिफोरा थारैनो बिथांमोननि बेबादि जिथु आगान सुरनाय बियो थारैनो बाख्नायथाव जादों आं बे समाव सावरायनो नाजानि जिथु नैबे बानलुनिनो जि बिगोमा नैबे बानलुखौनो दिनैनि सानाव आबाद मावनाय बिथांजों आङो मोनफ्रोमबो आयदाफोरनि सायाव आं सावरायगोन जिथु नोंथांमोना नैबे ओनसोलाव बेसेबां गोबावनिफ्राय बेबादि आबाद मावबोबाय थादों आंथ' मथा मथि खमसे खम 35 बोसोरसिम जाफैबाय बानलु आबाद खालामनाया बानलु आबाद मावनाया आচ্ছা बानलुनि अनगायै आरो मा आबाद मावो नोंथां फान्थाव गायो आरो लोगोसेहाय हानाय बोयखौ माइबो गायो दैज्लांनि खेथिबो आচ্ছা बे खेबाव बानलुखौ बेसेबां बिगा नोंथांमोना गायदों कमसे कम दोलो नांहै बेयाव 20 बिगासो हा दं आरो आंनिबो हयथ' 7-8 बिगासो जानो हागौ आरो आচ্ছা मा जाथोनि बेयाव बानलु गायदों नोंथांमोना बानलुआ दायो जोङो बजारनिफ्राय लाबोनानै पेकेट बानलुबो गायदों आरो लकेल जितु गामियाव गायबाय थाग्रा बेबो दङ बेखिनिया गासैबो माने लकेल बानलु गोनजा आरो बेखिनिया बिसा माने जात मोनथामसोनि दं आरो आচ্ছা बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों फुलिखौ जोङो गावनो बानायदों पेकेट लाबोनानै आচ্ছা बेयाव 20 बिगा जिथु नोंथांमोना बेयाव लोगो नांनानै गायदों बेयाव बेसेबांसो फुलि बेबायदि गोनांथि जादों बेयाव 20 बिगायाव खमसे खम होमबोला सानना नायदो बिगासेयाव मथा मथि
3000सो फुलि जायो आरो होमब्ला सानना नायदो बेसेबांसो जागोन आच्छा माब्लाबा समाव खहाबो जानो गोनां जायो जे बानलुआ थैयो बा बानलुआ जाखांबोनो हाया बा बानलुआ फिथाइबो होआ बे बेलायाव मा राहा लायो नोंथांमोना ओरैबायसा जाहैयो सम लानानै जों थाखा फैसा खरस खालामनानै गायो सम लानानै मानो गायनायनि बोसोर लानानै गायनायनि प्रडाक्सनखौबो जों समाव मोना जाहैयो मानो होनब्ला 50-60 हाजार बा 70-80 हाजारबो गारनो गोनां जायो थाङै थाङै बेसेबां मोनो 20-30 हाजारबो जों मोना हयथ' 8-10 हाजारबो मोननो हागौ आरो माब्लाबा समाव बेसेबां साफा मानो थैजोबदों आरो बेसो जादों बानलुआ गाहाय मा मा बेराम जायोब्ला नोंथांमोना मा मा मेडिसिन बाहायो बेयाव ओरैनोथ' जोङो जेनेबोला रुमहैयोबोला रोदाफोरनि होयोबोला गंगार खर'नि मेडिसिन जायफोरा माने फानो बिसोरनिफ्राय लाबोनानै जों सारो आरो रोदानि होयो रुमहोनायनि आरो सायाव खेख्रब जायोब्ला जों गंगारनि होयो आच्छा नोंथाङा जिथु 35 बोसोर जाबाय 35 बोसोर जाफैबाय बानलु गायनायाव दिनै माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों मा अनुभब मोनदों गोसोआव बेनोसै एक्सप्रेसा जेनेबोला 35 बोसोर जादोंब्लाबो जेनेबोला सम लानानै बे सानो मावो आरो खरस जायो बे सानो न'खरखौ खुंलांबाय थादों आरो बेनिफिटआ फ्राय बागै जाबोदोंना बेनिफिट जानायाथ' जादों अब्लाबो जों मानो न'खरा जोंहा दुखिया न'खर नालाय जों मोन्दों फानदों जादों नैबासो आरो दायो बेसेबांसो सोलिदों मार्केटआव दिनैबो लांदों आङो दिनै जेनेबा 300 250 पाल्लाव होमब्ला 250 माने बेसेबां जागोन 60 थाखा ओमफ्राय 50 थाखा किल' दायो दिनै आं दायो 1 कुइन्टेल 10 केजि आं फाननो फैखांबाय उदालगुरियाव आच्छा बिनिफ्राय दिहुनजानाय प्रडाक्टफोरखौ बबेयाव साप्लाय हरो नोंसोर बबेयाव लांफैयो बिनिफ्राय ओंखारनायखौ बबेनिफ्राय लांफैयो बेनसिमारि फोथेनि बांगालफोर फैयो आरो बर'फोरबो दङ बिसोर बहा फानहैयो जों मिथिया आरो जोंनिफ्राय 10 कुइन्टेल 12 कुइन्टेल खनसेयावनो उठायना लाङो बिसोरो हाया नोंनि इनका हाया बे जोंनि नाम साखाल मा बुंनो बियो जेनेबा थिखा लायो बेसेबां होनांगौ बेयाव 1500 बिगा होनो गोनां जायो आरो बिगाव पार बिगा बोसोराव जिथु हानिबो होबाय फारसेथिं आरो बे आबाद मावनायाबो खरसा जाबाय आबादाव अब्लाबो मुलाम्फाया थायो थानायालाय थायो जेबो जायाबोला जुदि थैयाब्ला जुदि मोजां थायोब्ला जायो आरो बे बाराव बेसेबांसो मोनगोन बायदि सानदों एबाराव दामजोंसो खोथा बेसेबां मोनगोन बेखौ जों माने बिनि माबाखौ फिसौ बुंनो हाया आरो खारन मालाबा सिमोन्थ'नि थांनाय बाराव जोंहा बेहाय 3 बिगा दंमोन 2.5 बिगासो दंमोन 2.5 बिगा दंमोनब्ला खमसे खम 1 लाखसो माने थादों आरो मथा मथि 25-26 कुइन्टेलसो आं माने फाननो मोनदों आरो 500 थाखाहाय सिमोन आरो जोंनि हिसाब मथे आरो जोंहा माने बेखौ जों लिरना दोननाय जायोथ' नै बोसोर हासारा जों गोबोरखिबो होदों गोबोरखि होनानै ओमफ्राय बेसानो नार्सारिफोरनिफ्राय जों मेडिसिन बिसोरनि बासाय प्रडाक्सननि थाखाय बा मोनसे दंफां उथिनो थाखाय जिहेतु कम्पानिफ्रा दायो सरकारि बुस्थु दिहुनदों नासे मेडिसिन बेखौ होनो गोनां जायो आरो ट्रेनिंथ' लानाय जायाखैलै जों ओरैनो मोनसे समायाव थारमाने मोनसे इन्जय हायदोंमोन ना होमबानिया जों ट्रेनिं माने बेनो आरो जों नायदोंमोन बिसोरनिफ्राय जों माहाय सोलोंदोंमोन आरो माबासा गायनांगौ नायनानै सोलोंदोंमोन आरो बे आदबजोंनो मावगासिनो दं बेनि बे सा आदबजों मावदों होनजायो आरो बेनि आगोलनिफ्रायबो जों माने रोंखायो होनजायो आरो जथेस्थ' मावखायो आरो अब्लाबो एसे सोलोंदेरदों आरो उन्दैनिफ्राय मावबोनाय आबाद देरबोदों आच्छा जों नुयो जितु मालाबा समाव आबादारिफोरनो गोबां स्कपफोर होयो सरकारनि फारसेनिफ्राय नोंथांमोना मोनदोंना मोनाखै बा नोंथांमोननिसिम मोनफैदोंना मोनफैयाखै गैया जों जेबो मोनाखै खहा जाब्लाबो मोना दा एप्लिकेसनफोर होगोन ना होआ खहाफोर जायोब्ला बै जितु आबादारि बिफान दङ अफिस दङ डिस्ट्रिक्टआव होगोन ना होफेराखै जों होफेराखै खोन्थानाय जायो खिन्थु फैसा होयोबोला मोननोबो हागौ नाथाय जों बेसेबांखिनिखौ जों होफिननो रोङाखै आरो होफेरनाय जायाखै बेबायदि नोंथांमोना दि जितु 35 बोसोर जाफैबाय सोरबाफोर खौरां लायो नामा नोंथांमोनखौ गैया रावबो लाया आबाद मावनायनि बेलायाव रावबो खबर लाया बेनि अनगायै आबादजों थांनानै थानो हागोन ना हाया नोंथाङा जितु सासे आबादारि साख्रि अनगायै जुदि मानसिया परिश्रम खालामोब्ला जथेस्थ' माने बेयाव आबादनि जुगिदि मानसिया थांनाबो थानो हागोन खारन मानो होनब्ला जोंहाबो साख्रि बाख्रि गैया नाथाय जोंफ्राबोथ' गोबां न'खराव मानसि दं परियाल दंना अब्लाबो जों माने फैसा बेब'खाय खालामनानै बा खामानि मावनानैनो जोङो माने जायो आरो
आबादजोंनो थारमाने आबादजोंनो सोलिजायो आरो जों दसेबो जिरायना थाया आरो मावनायावबा दै आं बोराय बैसो जाबाय दायो अब्लाबो माने आं दासिम जिरायना थाया आरो नांथाबगासिनो मा खावलायगोन जोबथारनायाव जोबथारनायाव बेनोसै खावलायनाया गुबुनाबो जुदि बेबसा मावोबोला जों जेरै मोनदों फिथाइ बिसोरबो मोनगोन ना आरो सोलोंनांगौ आरो मावनांगौ गुबुनाबो जोंथ' नुयो बर'फोरा बारा मावा गोबां गुबुन जाथिफ्रासो गोबां मावो मिया गुबुन जाथिफ्रासो मावो बर'फ्रा मावोब्ला मोजां बर'फ्रा मावोब्ला मोजां ओरैनो थानो नाङा बादुला जायोब्ला गावनो रानगोन आरो मोनसे समाव गोबां माने बे सानो ओंखारदोंमोन दायो पिस बुरैदों आरो खारन मानो होनब्ला बानलुआ सब समाव माने मोनजोबगोन बेबो नङा थगायो गोबांखौ थगायबाय आंबो थगायजाबाय मिसाखौ मा बुंनो आजि बोसोरब्रै आगोलाव खमसे खम आंहा 80-90 हाजारसो थांदों आरो फानना मोनदां बेसां 35 ना 36 फानना मोनदां आङो सारि बिगा गायनायमोन आङो 50% नङा बांसिनसो नैबासो जादों आरो बिदिबो जायो फायगोननि खोथा आरो बियो नंगौ बिथाङानो जाहैबाय नैबे जिथु 20 बिगानिबो गोबां हायाव आबाद मावबोनाय आरो बिथाङा जिथु 35 बोसोर जाफैबाय होननानै जोंनिसिम फोरमायदों बानलुनि आबाद मावनाया दा मब्लाबा समाव बा बबेबा समाव बा बबेबा बोसोराव बिथांमोना बानलुनि आबाद मावनायाव गोबां खहाबो जानो गोनां जादों होननानै बुंदों आरो जेबो ट्रेनिं बेबायदि रोंगौथि बेबायदि गैयाबो होननानै बुंदों खिन्थु गावनि जि रोंगौथि गावनि जि मोन्दांथि बे आयदा खायदाखौनो लानानै बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बानलु आबादाव नांथाबबोदों होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे जिथु सरखारनि फारसेनिफ्रायबो जिथु बिथांमोना गोबाव सम जाबाय आबाद मावनाया नाथाय सरकारा बिथांमोनखौ जेबो नायस'नाखै होननानै दिनैनि सानाव बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों बेनिखायनो जोंबो खावलायदों नैबेबादि जिथु गोबाव जाबोनाय जि आबादारि बिथांमोन दङ बिथांमोन बायदिखौ दिनै थुलुंगा होनाय थांखिजों सरकारा बा आबाद बिफाना बजबनानै लायोब्ला बियो जोबोरैनो बाख्नायथाव जागोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्ट लोगोसे बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि